Sim.
फिथाइ सामथाइखौ थालिर दोनफैबायना नैबेखौ हैदो ओमफ्राय होना होयो सिंग्रिया बे माबाया गिलासा कफि काप दंबाबो जायो कफि काप फिसा फिसाबाबो जागोन दङ लाबोदो कफि काप फिसा मोनो टाक्ला जाबाय टाक्ला खानाय सिननायखौबो लाखागौमोन आं नङाबा माथो थायोआनो हो आंहा नैबाव न' सुबाय थाबायना नुवासै मानसिखौनो फुंसिननाय नुलायथारदोंना लान्थावनानै खमसो लायो फैसाया माबा जादों मानसिया खम नालाय दा गावनाबो आयौ रन्दै ओंखारजोबनाय मोखाङा गुफुर गुफुर ओंखारजोबनाय गावखौनो मोखाङाव दानो दालागासिनो ओरैसो लादों आङो बे आब'जों जानोसै ओमफ्राय थांसै आं मिथिया जादोंसै सारायखौ दा माबा थिनहरसै आब' मैया होफैनायखौ औ मानसिखौ जोंखौ नुबाय कबिता जोंखौ नुबाय जानायखौ नुदों